मामाखौ बिराद गोसोखाङो आरोना गाइस ओमफ्राय साननैसो एडजास्ट जानो थाखाय टाइम नांगौ बिराद गोसोखांदों मामाखौ गामिखौ लोगोफोरखौ आब'मोनखौ गाबनो ओंखारो आरो हाबा जानायनि उनाव मालाबाबो बिदि समा फैफिना आरो बेनिखायनो सिख्ला थानाय समायावनो गासिखौबो इन्जय खालामनांगौ लोगोफोरजों मानसिफोरजों गोदाव सोराव न'आव थांनो होनबाबो न'आव थांनो मोनला दायो मानो होनबोला हाबा जाहोनाय लोगो लोगो न'आव थांबोला मानसिफोरा एसे बेलेग बुङोना बेखायनो न'आव थांनो लुगैबाबो थांनो मोनाखै आङो बेयावनो थागासिनो दं बिदिनो न'आवबा एसे स्कुलाव थांनायजों मानायजों स्कुलाव फोरोंनो थांनायजों मानायजों एसे बिजि जानानै एसे दिनखौ पात्ता मोनामोन खिन्थु बेयावहाबा ओंखाम ओंख्रि संखांबानो एसे फ्रि जायो ओरैबायदि दिनखौनो बोरैबा मोनो आरोना मा खालामगोन आं गाबबाय थायो आरोना गोसो सिं सिं खिन्थु मामाया फन हरबोला आङो मिनि मिनि रायलायनाङो मानो होनबोला एसे पात्ता मोनगोन आरोना मामाया पात्ता मोनबोला दुखु मोनगोन बेबो गाबगोन बिनिखाय आङो मामा फन हरबोला मिनि मिनि रायलायहरनाङो गोसा गोसा आसि हायथिं बिथिंहाय थिगसो आंनि मेगना मा जादों आसि आंनि मेगना मा जादों मा गनायलै मा गनाय मा बुंस' आं गाबनायखौ नुफिनो आरो बियो ओमफ्राय मा जादों होनना होनबाय थादों आंखौ मेगनाव मानो बे गदों होनदों गाबदों होननानै मिथियाखैनो बेथ' गाबदोंसो आङो मामाखौ नांगौ होफैगोन मामाखौ नोंनि मामाखौ होगोन नांगौ होगोन अन होनबालाय आंखौ खनसे अन इयाव बिथिंबो गाबनांला होनदो दादि गाबनाङा होन मोजां होन इयाव गाबनाङा आं अनो नोंखो गाबनांला गाबला दे थेंक इउ Cô bay thật ạ? Mana? Mamaku naंगौ Iya na? Itin थांदो ना? नों लायगोन लायना होगोन मामाखौ लायना होगोन आंनि मामाखौ लायगोन थांदो नों फैले न' आं मोनाखै हानो नों मानो हारसिं थांनो हारसिं थांनो हाया हाया आं गियो माखौ गलेलो आं गियो माखौ wa गियो आनो wa गियो mak wa hayo maha iti ayo mamaku lugu moनला आंनि मामाखौ नोंनि मामाखौ होगोन नोंनि मामाखौ आंनो होगोन गाइस आङो दायो न'आव थाबाय थानो बानानै आंनि हासबेन्डजों बिखुनजो जानो लाहा न'आव थांबाय थादों आरो आंनि हासबेन्डनि बिमानि बिब'ना बिनानावमोनलै हा बिब' बिखुनजो जानानै थांबाय थादों ओमफ्राय बेयो जोंनि सखा आरो जों बेयावनो बजार जायो सखा जायो दिनै बजार जायो सेटारडे खालि बेयावहा ओमफ्राय बियो जोंनि गामिनि आंनि गोदान गामिनि गिर्जा आरो गिर्जा बारलांनानै थांनांगौ आंनि बिखुनजो लाहानि न'आव ओमफ्राय ख्रिस्टमास जाबोला बिसोरनिया माबा मोनसे प्रग्राम जाबोला गिर्जानि बाउन्डारियानो आरो नैबे उनथिं गिर्जानि उनथिं लायो नैबेयावहा बिसोरनि प्रग्रामफोरा बेयाव जाजोबो आरो बिसोरनिया आंबो नुवाखै देग्लाय नुगोन खिन्थु फार्स्ट टाइम ओमफ्राय बियो आंनि बिजावजालिनि न' गैयानो खोमा रावबोआनो मामाया गुन्दै होबाय थादों आरो अमानो हा अमायानो देरनो रोंलाना आरो बेहा नै सोरनि बेलाय सोरनि ओमफ्राय बे साइडथिं पुरा बागान आरो साहा बागान गोनजासो साहा बागान बिराद गासैहाबो साहा बागान थायो आरो बिसोरनिथिं ना हमनो दै नायफैदों आरो खिन्थु दिनै हमा जोङो दैखौल'सो नायफैदों
मान्देयावसो हमगोन आरो ना नायदो ना बिराद ना दं आरो ए सानांगोन बे हाबहैजोबसिगोन आरो नायानो ना होमबालाय मान्देयाव हमनाय ना हमनायनि भिडिअखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो गाइस आं फार्स्ट ना हमो आरो बिराद ना दङ केनेल दङ बेयाव मा मादों थास' खाना हायलायबाय आङो थास' बिथं हाग्रायाव जोंनिथिं इसां दोङो जोंनिथिं जाया जायो नोंसोरो मासे हाग्रासो लाना हायदोंलै बिदि हासिबाबो पाक्का सिबग्रा हासिबाबो ओरैनो थासियो आरो गासैनिबो न'आव थायो बेबो हाग्रायाव थास' बिफां खानो हायो बेसेबांसो बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय थास'आबो दोंसोयो आरो बेयाव आंनि चेनेलाव रुवाद लाबाय मामालाय गोदोरसो बोखालाय मामा गारहर गारहर गबाय आं लाबोदो आं खालालाय आं हाला आयु इसर सेन्देलाव बानायखायसो मोदोमाव बानाय मा गैलामोन आङो आयौ गोदोरसो न' गिबि आं एसां गोदोर हाग्रा बारियाव हायनानै बे बिबारखौ लायाबा आं मा हाग्रायाव थांखो गाइस बेनिखायनो आं बे बिबारखौ लादो आरो आं मोजां मोनो बे बिबारखौ लानानै हाग्रायाव थांबाथाय बे बिबारखौ नुबा आं लाखायो आरो ओमफ्राय थास'खौ बोखाखांबाय मामाया सिगां ओमफ्राय आरो आगै थङालि बियो बिजावजालि ओमफ्राय माबाबाय थादों आरो बेबो दिंखिया खानाय बियो खुलैना हार मामा रुवाद माबागौ मास्राखा थादों मानु गाखोनो हाननाय दादा राजाया गाखोबायनो मेरला दंफांनिफ्राय सिरिबाय गाख्लायबाय बे मोनसेनियानो थोजोबसिगोन